खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सनि गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्स रादाबा मोनसे जर'खा हाबाफारि आखायाव लाबावदों। बेनो जादों आबै आबौनि सल'बाथा। मख'नो गोनांदि सिगांनि समावबो जों बे हाबाफारिखौ लादोंमोन। सिगांनि जा हाबाफारि बेखौ प्राइम 24 हेडलाइन्सनि गासिबो नायगिरिफोरानो मोजाङैनो बरायदोंमोन। आसा खालामदों बे नैथि खेबनि हाबाफारि आबै आबौनि सल'बाथाखौबो गासिबो नायगिरिफोरा मोजाङैनो अनसायगोन, जों बेखौ आसा खालामदों। दिनैनि जा हाबाफारि बेखौ दैदेनलांनो थाखाय जोङो सासे आलासि लिंनानै लाबोदों। बिथाङानो जादों सानजारि नोगोरनि सिङाव थानाय सनापुर गामिनि थेंगोना बसुमतारी आबौ। बिथांखौ जोङो सल'बाथा खोन्थानो थाखाय जों हांख्रायनानै लाबोदों। गिबियाव आबौनि जा सिनायथि जोङो बेखौ मोनथिनो लुगैगोन। नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायबाय। आंनि नामा थेंगोना बसुमतारी। आंनि न'आ सनापुर गामियाव बे सानजारि नोगोरनि सिङाव आं थायो। दा आङो दिनै सानजारि नोगोराव थानानैबाबो सल'बाथा दोंसे खिथानो सानदों। सानजारि नोगोरनि सिङाव थानानै सल'बाथा खिथा जाबाय। सल'बाथायानो जाबाय सेलथायमारा। बे सेलथायमारा सल'खौ सिनेमायावबो दिहुनखांबाय। थेवबो आं बे सेलथायमाराखौ खिथानो सानदों आरो। गोरोबनाय गोरोबै बे बाबामोननि बा बिथांमोननि नायनायनि खोथासै। दा सेलथायमाराया बोराय बुरै सानैजों न' सिङाव रायज्लायदोंमोन आरो सानसेखालि। रायज्लायनानै बुरैया बुंबाय थाबाय, बोराय मालाय बुदांमोनहा नारखोमोनहा गोरानमोनहा सेन साहैदों, नोंसोरबो साहैनो हाया होनबा होनना बुंदों आरो बोरायखौ। माने दैज्लां बोथोर आरो बैसाग जेठ मासनि बोथोर आरो। बे माने सेन सानो थिनबाय थाबाय नालाय बोराया खफ्रि गंसे हमनानै आरो सेन गंसे आखाइयाव लानानै आगदाजों सिखा खंखाइ लानानै बोराया बेलासि सोनाबहा दुब्लियाव ओंखारलांनायसै आरो। दुब्लियाव ओंखारलांनानै सानो थांबाय। सानो थाङोब्ला बै सेन सानाय जायगायाव गाथोनाव दैसायाव दुब्लियाव बै माखासे मानसिफ्रा नारखो बुदां गोरानमोनहा दङ आरो, बिसोरो सेन सागासिनो दं। ओइ बबेथिं सानो फैदोंलै ओरै होनना बुंदों आरो बे नारखो बुदांमोनहा। सेलथायमाराखौ सोंदों आरो, बबाव सानो फैदोंलै नोंसोर? बेयावनो साफानो सानदोंमोनलै आङो, सेनखौ सानो होयोबा सानोसैलां। दे बेयाव सानो मोना, बेयाव सानो मोना नोंसोरो, थाङा ओरै थां ओरै होनना बुंबाय बिसोरो। बिदि होननायखाय बे सेलथायमाराया सेन गंसे लानानै ओरै दावखोलांनायसैनो आरो। साहा होननानै दावखोलांबाय। दावखोलाङोबा बेयावबो सासे दंनो आरो, बेयावबो सेन सागासिनो दं। ओइ बबाव फैदोंलै नों ओरै होनना बुंबाय बेखौ सेलथायमाराखौ। बे सासेयाबो बबाव फैदों? बेयाव सानो मोनालै, दस्रायाव सायो ओरै होनना बुंनायसै आरो। सेलथायमाराया बेयाव थाङो, बेयावबो जायगा मोना, बेयाव थाङो बेयावबो सेन सानो जायगा मोना जानायसै आरो। दा बेनिफ्राय दस्रासिम थांबावलायबाय। थांब्ला बेहायबो बुंबाय, ओइ बबाव सानो फैदोंलै नों? बेयाव सानो मोना, ओरै थां होनना बुंबाय सेलथायमाराखौ। बेनिफ्राय सेलथायमाराया गसंथाना सिन्था खालायबाय खर' हमनानै, दा आं बबाव साबावगोन? ओरै सानो थाङो ओरैबो सानो होआ, ओरै सानो थाङो ओरैबो सानो होआ। बे मोनसे दंफाङाव गेद्दादा गेरेमसा दंनो आरो। बे जाम दंफाङाव दसे जिरायना थानायसैनो आरो बेयो। बेनिफ्राय सानाबो खोमसिहांबाय। दा सेनखौ बबाव सागोन बबाव साया जानानै उनाव मा खालायबाय बे सेनखौ दंफां सायाव गाखोनानै सानायसैनो आरो बियो। सेनखौसो दंफां सायावनो साबाय? दंफां सायाव सेनखौ सानानै फैबाय बियो। सानानै मानि थाखाय साखो बिथाङा? बे माने बैसोर नारखो बुदांमोनहा रानखोमोनहा सेनखौ दैयाव साहोआखिसै बे सेलथायमाराखौ। साहैनि थाखाय उफाय गैयिनि बुरैजों रायजागोन, माथो खालायबावनो बियो। दंफां सायावनो साना गालांसैलां होननानै दंफां सायाव गाखोनानै साना दोनबाय आरो सेनखौ। बेनि उनाव मोनायाव बे सेनखौ साना फैबाय नालाय बुरैनो खिथाफैबाय, सेनखौ जानला मोनला साना फैबायलां, ना नाङोना नाङा खाफालनि खोथासै होनना बुंफैबाय आरो। दे माथो साबाय नालाय ना मासेबाबो नांखागोन होनना बुरैया बुंनायसै आरो। बिदि बुंबाय नालाय ओइदिनखालि हराव बिलिफाङाव जि बारहुंखा फैदोंनो, अखा बारहुंखा फैनानै बेनिफ्राय फारौ जरासे बिरनानै बे सेनाव नांना थानायसैनो आरो मा हाबनानै।
बबाव थागोन बबाव थाया सेनाव हाबनायसै फारौ जरासेया दा मा खालायनो बारहुंखायाव फैनानै फारौआ नांनानै थाबाय अखानायसि नायसि बुरिया बुंबायनो बोरायखौ नै बोरायहाय सेना नांदोंब्लाबो नाङाखैब्लाबो सेना नायना लांजागोन मालायजों थांद' नायद' सेना होनना बुंबायनो आरो सेना नायद' माबार बोराया जि गरदलायनाय उन्दुदोंनो बुरिया थावख्रि लुगासिनो दं न' सिङाव थावख्रि लुगासिनो दं उन्दुआखै बेनिफ्राय बुरिया बुंबाय थाबाय बोराय सिखारद' सेना नायना लांजागोनबो सिखारद' होनबाय थाबाय सोरांनि सिगाङावनो बोरायखौ फोजानानै बोराया सिखारबायनो आरो मा बोराया सिखारनानै थांखु थफ्ला नागिरनानै बोनना लाबाय बेनिफ्राय सिखा खंखाइ लाबाय खफ्रि लाबाय थांनायसैनो आरो बोराया दंफां गुदियाव सेन सानाय दोननाय दंफां गुदियाव थांनानै माथो दाबो सोराङाब्ला दाबो सोराङा होननानै दंफां गुदियाव जिरायना थाबायनो बियो सेलथेमारा जिरायना थानानै बेनिफ्राय दसे जहाबना थाबायनो थांखु थरनै सोबबायनो आरो बोराया बेनिफ्राय थांखु थरना सोबनानै बेनिफ्राय उनावहाय सोरांनानै बे बोराया दंफां एसे गाखोनानै नायबायनो फारौखौ नांनाय लोगो लोगो सेलथेमारा बुंनायसै आरो मा आल्ला दिनैसो फारौ नांदों अनलाजों जाहैनांसिगोन बे फारौखौ होनना बुंबायनो बोराया सेलथेमाराया बिदि होनब्ला फारौआ बुंबाय सुग्रिं बिलोआव जोंखौ हगारहै बेवहायनो नाखौ मोनबोगोन होननानै बुंनायलाय बिसोरो सुग्रिं बिलोआव फारौखौ हगारनो थांनायसै आरो फारौ हगारनो थांब्ला नाखौ नुबाय नालाय फारौखौ हगारबाय ओमफ्राय लाना फैनायाव बै नारखो बुदांमोनहा लामायाव लोगो मोननायसै आरो ओइ नाखौ बहा मोनबोखो नोंलाय सेन सानायावलै होनना बुंबाय नंगौना होनना बुंबाय नंथारगौब्रा बे दंफां सायाव साना दोननानै बेयावनो नांदों आंना होनना बुंबाय हाट नंखायना नंगौरा नंमारगौ खोमालै होननानै सोंनाय थौले सोंनाय मोजाङै खाथियाव फैना ओइ सेलथेमारा नाखौ दंफां सायाव साना मोनमारदोंना नोङो औलै नोंसोरथ' दैयाव सानो होखायाखै आंखौ आं दंफां सायाव सानानै नांनायसै दा बेखौनो लाना फैबाय आङो होनना बुंबाय आरो सेलथेमाराया दा बेनिफ्राय बे नाखौ लाबोनानै बिसोर सानबाय आरो साला दंफां सायाव सानानै मोनमारबाय नाखौ जोंबो सानांगोनलै ओरै होनना बुंलायदों आरो बिसोरो ज' जानानै रायलायबाय बेनिफ्राय बे सेलथेमाराया नाखौ लाबोनानै गोदानायसै आरो गोदानानै बिसिगिनोबो हरबाय हरनानै बेनिफ्राय बिसिगिनो हरबाय गावस्राबो संजाबाय आरो बेनिफ्राय उनाव बिसोरो बेलासि सोंफैबावबायनो आरो मा आच्चा सेलथेमारा नोंसोर सेनखौ दंफां सायावनो सामारदोंमोन नामा औ नाखौ बेयावनो नांनाय ना औ बेयावनो नांदों नोंसोरबो सायोब्ला नांगोनलै आफाफोर नोंसोर सा आंनाबा खर्थ' नांदों आरो साबावनायबा अखा हाबावनायबा नांबावगौमोन होनना बुंबायनो आरो है नङा माथोब्रा जोंबो साहैनांसिगोनलै होननानै बिसोर सानो थांनायसैनो आरो सानो थांबाय साना थांनानै बिसोरबो लोगो नांनानै साफायाव गंनै गाहाम गंथाम गाहाम साहैबाय दंफां सायाव गाखोनानै बेनिफ्राय हर थाबाय बेनिखायनो अखाबो गैया बारबो गैया सेना साना दोनबाय अखानायै बिसोर नायनो थांबायनो आरो नायनो थांब्ला मा जाबाय माथो मासेबो नाङाखैलै जालायबायनो आरो बिसोरो गाखोना नायबाय सेन गोजा बिनाबो सेन गोजा हाब साला दंफां सायावथ' ना नांथ्रालै माब्रै दंफां सायाव ना नांखो होनना बिनि थाखायलाय माब्रै नांदों होनना खिथाखो जोंलाय सालाखौ थिग खालायनांगौलै जाबायनो आरो बिसोरो रागा जोंबाय र' बिसोर दा मोनायाव थांनानै बुनानै न'खौ सावना होनो बेखौ होनना बुंबाय आरो न'खौ सावना होनो नागिरबाय दाना मा जाबाय बिसोरो थाबाय बेबो आरो मोना फैनो हमबाय आरो सेलथेमारानि न'आव फैनानै बुंफैबाय आरो ओइ सेलथेमारा नोंथ' बिराद थगायदों जोंखौ दंफां सायाव ना सानानै जोंखौ मोनगोन होननानै खिथानानै नाथ' मासेबो नाङाखै साला नोंखौ थिग खालायगोनलै जों होनना नोंनि न'खौ सावना गालांगोन होननानै न'खौ
माखासे बुनो नागिरबाय माखासे सावनो होबाय आरो आतसा सावबाय नालाय बिसोर खारलांबाय उफाय गैया दस्रायाव थांना उन्दुहैबाय न'आ खामबाय न'आ खामनानै दा मा जाबाय उनाव अखानायै सिनायसि बियो न'नि हाथफ्ला खामनायखौ हांगार खामनायखौ फुखांनानै फुङाव ओंखाम संजाखां लोंखां बानलांनो हमनायसिनो बे हाथायाव फाननो फानबावगोनसो आरो बे हाथफ्लाखौ फानगोन आरो बियो हाथफ्लाखौ बाननानै फाननो थाङोब्ला ओंखाम जाखां लोंखां बाननानै थांबायनो आरो बियो माने जि सान्दुं गोसा बैसाग जेठ मासनि खोथा जि सान्दुं गोसा बानलांदों नै रिजार्भ गेजेरजों ओमफ्राय गोलोमफ्रुलायलांबाय नैबे एकदम बानायनो गोलोमफ्रुलायलांबाय दाना दंफां फांसे सायायाव जिरायहैनायसिनो आरो बियो दंफां फांसे सायाव जिरायहैनानै बेनिफ्राय मा जाबाय बे दंफाङाव जिरायनाय समाव सासे मानसिया थिखां हाया माबा बानना फैबाय आरो धरिलक बे बानबोनाय मानसिया दोहोन खुबिर आरो बे मानसि जानानै बानबोदों आरो थाखा गोथां गोजा एकदम बिराद ओरै बस्था गेजेरसे खानानै बानबोनानै गोलोमफ्रुनानै बेबो जिरायफैबाय हाब बिराद मेंबायलै आं साला नोंथाङा माथो बानदोंब्रा ओरै होनना बुंबाय आङो हाथफ्ला बानदोंलै मानो फानहैनो आंनिया गिलिरथारलै नै आंनिखौ बानदो नों आं नोंनिखौ बानना लांनोसै नंबायनो जागोन ओमफ्राय दा बे हाथफ्लाखौ बे बाननानै थांबायनो आरो खुबिरा ओमफ्राय आरो बे खुबिरा बाननानै थांबाय नालाय दाना बे खुबिरनि थफ्लाखौ थिखांनायबायनो आरो सेलथेमारा थिखांनायोब्ला बाब मासे गिदिरलै बिराद गिलिर माथो दंब्रा बेलाय होननानै बस्था खानोखौ खेवना नायबाय बियो खेवना नायोबाथ' थाखा गोथां गोजासो आरो बस्थासेखौबो खेवना नायबाय बेबो थाखा गोथां गोजा हाब मा खालायबावनो जाखो आं न'आव लांफिनसैलै हाथायाव लांला आङो खाथेफिननानै बाननानै न'थिं बानलांफिनबाय आरो बियो बुद्धिखौ बाहायबाय न'थिं बानलांबाय दानिया न'थिं बानलांनानै बुरिनो हैबायनो ओइ बुरि होनना बुंहैबाय आरो मा लाबोदोंसै थाखा गोथां मोनबोबायलै हाथफ्ला फाननानै होनना बुंहैबायनो बुरिखौ थाखा गोथां मोनबोबाय थाखा गोथां मोनबोबाय हामथारबायहाय बोराय हामथारबाय बिसोर न' सावदों बेजोंनो थिं बायनानै जों न'खौ लुनांसिगौ न' थिं बायनानै दंफां बायनानै गायसननानै लुफैनोसै आङो र' दसे जिरायनि आं जाबायनो आरो ओमफ्राय ओंखाम जाबाय दै लोंबाय दसे जिरायबाय ओइ बुरि हाथायाव थांफिनसैलै आं दानिया मनायाव थाखा गोथांखौ एसे लानानै हाथायाव थांबाय आरो हाथायाव थांबायनो बियो थिग जाथारबायलै खाफाला जाबाय होननानै ओमफ्राय दाना न'आव लांफिननानै बुरिखौ बुंहैबाय आरो ओइ बुरि खाफाला गेवबायलै जोंहा होनना बुंबायनो आरो हामा खाफाल गेवनोसै खाफाल गेवबायलै नै थाखा गोथां गोजासो मोनबाय सासे मानसिया बाननानै लांदोंमोन आंखौ बाननो होलांबाय हाथफ्लाखौ बाननांबाय आंखौ बाननो होबाय नै आं लाना फैबाय होनना बुंबाय बेनिफ्राय दाना बे थाखा गोथांखौ न'आव दोनखोमानायसै आरो बुरि न'आव दोनखोमायोब्ला बेनिफ्राय ओंखाम जानानै थाखा गोथांखौ एसे लानानै हाथायाव थिं बायनो थांबायनो आरो बियो हाथायाव थिं बायनो थांब्ला बेनिफ्रायथ' हरैथ' बानलाङाखिसै बियो बयबो थाङाखिसै हाथायाव बबेबा गोमाहैबाय बेनिफ्राय दाना थिंखौ मारुवालिनो बायना लाबोबायनो बियो बान्दोल मोननै बायना लाबोनानै ओरै औवा बायनानै न'खौ खुन्था गायसननानै लुफैफिनलायबायनो आरो दाना बेखौ न' लुनायखौ नुनानै बै नारखो बुदां गोरान मोनहा नुबायनो हाब बबेनिफ्राय थाखा मोननानै न' लुखोब्रा बेलाय जोंथ' बे न'खौ सावदोंमोन ओरै होननानै बिसोरो सोंनो फैबाय आरो नारखो बुदां गोरान मोनहा ओइ सेलथायमारा नोंलाय बबेनिफ्राय थाखा मोननानै न'खौ लुदोंब्रा ओरै होनना सोंफैबाय ओमफ्राय दा बे बुंनायसै आङो बे न' खामनायनि हाथफ्लाखौ लांनानै फानहैनानै थाखा मोनबोदोंलै ओरै होनना बुंबाय ओइ
नंखायना नंगौब्रा नंगौलै नोंसोरखौ मा मिसाखौ बुंनांलाय नंथारगौ बेखौ फाननानै थाखा मोनबोदों आङो दा बेनिखायनो आं बेजों थिं बायनानै न'खौ लुफैदों ओरै होनना बुंबाय हाब नंथार मारगौना नंथारगौलै आं थगायथाराखै नोंसोरखौ होनना बुंबाय आरो नंथारगौ आरो हायोबा नोंसोरबो दङब्ला नोंसोरो गाबोननो फानहै ओरै होनना बुंबाय गाबोननो फानहै बिराद बायग्रा दङ उमुक जायगायाव होनना बुंबाय आरो बेनिफ्राय गाबोननो फाननो हागोन नोंसोर आदसा जों गाबोन फानथ'ला दा हाथायाव फानसिगोन जों दिनै नोंसोरो दिनै बेयाव हाथायाव फानहैबायबा बै हाथायाव खनसेयाव जों फानहैसिगोन जागोनथ' हाब नोंसोर फानब्लाथ' नोंसिनाथ' बिराद न'आ गिदिर गिदिर बिराद मोनगोन नोंसोर थाखा ओरै होनना बुंबाय आरो आंनिब्लाथ' नोंसिनि बादिब्ला आरो सावबावनानै फानहैबावगौमोन होनना बुंबाय बेनिफ्राय बिदि थाबाय थानानै सप्तासे थानानै फेरा सप्ता मोनफैब्ला बिसोर न'खौ सावना लाबाय साथामबो सावना लाबाय आरो ग्रोम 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 न' सावना लाबाय माल माथाबो बरननानै मा मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा मा न' सावखोलै मा न' खालामखो होननानै होसोबोनानै नायफैबाय थै हाथायाव जोंहा गावबागाव सावना लादों हाथायाव फाननो थाखाय होनना बुंबाय हाब हाथायाव फाननो होनना बुंबाय आरो मानसिफ्रा औलै हाथायाव फाननो बिसोर मा खालायबाय सावनानै लाजोब्बाय सावना लानानै अखानायै फुङाव फुखांनानै हाथायाव जायै लोङै बानलांनायसै आरो बिसोरो सासे बुंलायबाय आंनिया बारा मोननाय नंलालै थफ्लासेल' जाबाय आंनिया सासे बुंबाय आंना बानसे जाबायलै सासे बुंबाय आंना बान एसे दिन्दां जाबायलै होनना बुंलायदों आरो बिसोरो न' गंसेनि हाथफ्ला बेसेबां ओंखारनाय आरो फुखांनानै माबा मिहि जाबाय नालाय जामनानै थायो आरो दा बेखौनो बिसोरा फाननो लांनायसै आरो फाननो लाङोब्ला बिसोरो बै दंफां सायाव जिरायबाय दंफां सायाव जिरायोब्ला साला सेलथायमानियाथ' न'खौ सावनानै फाननानै थाखा मोनबायलै जोंथ' बेसेबां मोनगोनथाय दा लांनाय थांसै बुंदो होननानै लांनानै फानहैबाय आरो बिसोरो हाथायाव ग्रेन जिरायहैबाय आरो बुधबार हाथायफ्राव माइ फाननायफोरबायदि बिदि फानहैबाय आरो बिसोर ग्रिदनो मानसिफ्रा फैयो नायफैयो माब्रा बेलाय माइ नामा माइ नङालै हाथफ्ला थोद मा खालायनो फानला बायदोंब्रा बेखौलाय होनना बुंसै मानसिफ्रा आरो फैनोसैलाय मानसिफ्रा मा फानदोंब्रा मैगं फानदों नामा मैगं नङालै हाथफ्लाखौनो बस्था बस्था फाननो लांबाय हा बे हाथफ्लाखौलाय सोर बायनांगौ जाखो होनना बुंबाय आरो सोर फाग्ला बायनांगौ जाखो हाथफ्लाखौलाय ओरै होनना बुंबाय आरो बिस्रा लाजिबाय मा खालायबावनो जाखोब्रा फाननायासो मोजां जागोन ना फाननायासो मोजां जागोनब्रा होनलायलायदों आरो बिसोरो दसे नायबावनोसै होनना बुंबाय आरो ओमफ्राय बिदिनो फाननो दसे फैबावलायबाय आरो मानसिफ्रा फैनानै सोंफैलायबाय मा फानदोंब्रा माइ नामा होनना बुंफैलाय आरो माइरं नामा होनना बुंफैलायबाय बेनिफ्राय माइरं नङालै माइबो नङा हाथफ्ला थोद साला सोर फाग्ला बायनांगौ बे हाथफ्लाखौलाय बारि खनायाव गारमोनथाय हासार जागौमोन बेखौलाय सोर लाबोनानै सोर फाननो थिना नोंसोरखौलाय थोद गारना थां होनना बुंबायनो आरो बेनिफ्राय दाना है जालालै नंखाय नङा सालाखौ एबार मा खालामनांगौ बस्थायाव सोना गारसोमहैनांगौलै रागा जोंबाय बिसोरो साला जोंखौ थगायनानै न' सावहोदों बस्थायाव सोनानै गारसोमहैनांगौ सालाखौ ओरै जाबाय आरो बिसोरो रागा जोंबाय र' दा मोनायावसो मोनहैगोन बेखौ होननानै ओमफ्राय रागा जोंनानै हाथफ्लाखौ लखबना गारनानै फैबाय आरो बिसोरो जन्थ्रायलायबाय सालाखौ थिग खालायहैनांगौलायनो सिब्राबलायबोबाय आरो बिसोरो बेनिफ्राय फैयै फैनानै बिसोरो ओंखाम संनानै जाखांहांदोंल' आरो बेनिफ्राय बिसिगिया खोनानानै फैबाय आरो हाय सुखे होनना बुंफैबाय आरो बेनिफ्राय मा होनना बुंबाय बिसिगिया सेलथायमारिया नोंथांमोनखौ बै नारखो बुदांग्राखौ गोरानमोनहा फैनानै बुथारनो नागिरदोंलै बस्थायाव सोना गारहैनो नागिरदों नोंसोर थानो होआ जायगायाव नोंसोरा बुथारजागोन दा मा खालामग्रा एसेलाय बुथारबा बुथारथोंलै होननानै बुंबाय आरो बियो बुथारबा बुथारथों आंहा खथ' थाखा मोननानै दं बे थाखाखौ सोरबा खावना लांब्ला सोर बासायनो ओरै जालायदों आरो बियो बेनिफ्राय दाना थाखाखौ गोमाजानो गिनानै जेरावबो खाराखिसै आरो
आरो थाबाय थायै थानानै ओंखाम जाखांनानै बिसोर हर गेजेराव फैबाय आरो हर गेजेराव फैनानै ओइ सेलेमारा दंना गैया दङलै फुजा फैबाय दङलै होनबाय ओंखार साला ओंखार होनना बुंफैबाय आरो ओंखार माबार ओंखार होननानै ओंखारबायनो मानोब्रा आफाफोर मानो साला जोंखौ मानो थगायनानै न' सावहोआ नोंलाय हो मानो थगायनानै न' सावहोआ नोंसोरखौ होनो दिनै नोंसोरखौ साला नोंखौ ओरै होनना बुंबाय आरो बिसोरो ओमफ्राय बे ओंखारनानै सानै फंनैसो दुब दाब बुबाय बुनानै दाना बस्थायाव खाबाय सोनानै बस्थायाव सोना खानानै दैयाव गारहैनो लांबाय आरो दैयाव गारहैनो लांबाय आरो दैयाव गारनो लांनानै मा जाबाय बेनिफ्राय सोरां फट जाबाय आरो दैयाव गारनो लांनानै बेनिफ्राय सोरां फट जाबाय नालाय दैयाव गारहैबाय गारहैनानै बिसोरो साला सेलथेमारा ओइबार गवा नों थैयाब्ला ओरै होननानै बिसोर ब्लद फैबाय आरो नारखो बुदां रानखो मोनहा बेनिफ्राय फैबाय फैनानै दाना मा खालायबाय बेथ' गोजावलांगासिनो दं गोजावै बस्थायाव सोबाय गोदैसोमोन माने गोजावबायसो आरो एसे एनै साव नुजादों दुद्रुलांदों बेबादि जादों आरो बेनिफ्राय दाना फुंनि एसे सान्दुं राहां जारां जानाय समाव लावखारफ्रा मोसौ गुमनो हैयो दै सेराव लावखारफ्रा मोसौ गुमनायाव नुबायनो बिसोरो दै सेराव मोखां सुनो थांनायाव हैद आमुखा हनै माबा दुद्रुबोदोंलै बस्थायाव फैलाय बोखांनि होनना बुंनायसै आरो दाना बस्थाखौ बोखांनानै खेवना नायोबा मानसि हाब मानसि माथो है दहाय आफाफोर आं थैथारसैलै नोंसोर आंखौ रैखा खालायबाय होनना बुंबाय आरो सेलथेमारा आंखौ बासायनाया नोंसोर एकदम नोंसोर मा खालायदों आफाफोर मा खालायदों जों मोसौ गुमदों ओइनो मोसौआ फालो गुमदों हाब आफाफोर नोंसोर आंखौ बासायनायनि थाखाय नोंसिनि मोसौखौ आङो सप्तासे गुमसिगोन नोंसिनि मोसौखौ आं सप्तासे गुमसिगोन नोंसिनि मोसौआ माबेसे दं आंनो खिथालांदो नोंसोरो बेनिफ्राय गावबा गाव न'आव थां ओरै होनना बुंनोसै आरो न'आव थां बेथ' थैथारदोंमोन माथो बस्थायाव सोमनानै जों गारसोमहरदों जोङो माथो थैगाराखै बेलाय मोसौसो होबोलायबाय ओरै होनना बुंनाय थौले ओरै होनना बुंनानै बिसोर बेंथ'ना रायज्लायफैनोसै आरो सोंफैनोसै आरो ओइ सेलथेमारा मा जाखोब्रा बाब नोंखौ जोङो थैथों होननानै बस्थायाव सोनानै गारसोमहरबाय माथो नोङो मोसौसो होबोबाय औलै आफाफोर माथो खालायनोब्रा ओइ फाथालफुरियाव गोदो आबैमोनहा मोसौखौ गावसिनि जायगायाव मेरला मोसौ दं बिस्रा जायगा गैयिनि थाखाय आंनोसो हरबाय ओरै होनना बुंबाय हाब नोंनो हरबाय आंनो हरबाय बे दै सिंजोंनो हाबलांनांगौ लामाया दै सिंजों हाबलांब्लानो हरै मोनहैयो लामाखौ बेनिफ्राय नोंसिनाबो लेंहरगासिनो दं आफाफोर नोंसिनाबो लिंहरदों बे मोसौआ नोंसिनाबो जाथि खुरमाफ्रा जाहा आमुक नारखो बुदांमोनहा दंना गैयाब्रा जोंनाबो मोसौआ बारा जाथारबाय लांफैबा हामसिगौमोनलै जों गुमनो बाथारबाय होनना बुंदों नोंसिनाबो नोंसोरबो लायनो हागोनलै आंबा नै लाबोबाय आबौ आबैनिफ्राय बुंबायनो आरो हाब नंगौना होनना बुंबाय आरो नंगौ आंबा लाबोबाय नै होनना बुंबाय बेनिफ्राय दाना बे लांनानै मोसौखौ गलियाव खाहैबाय आरो गावनियाव खाहैनानै बेनिफ्राय गलि गैयाबाबो लांदाङाव खाना जोब्बाय आरो खुन्थिया दै खाना दोनजोब्बाय बेनिफ्राय दाना बिसोर मोसौ खाखांनायनि उनाव नारखो बुदां रानखो मोनहा फैनानै सोंफैबावबायनो आरो ओइ सेलथेमारा आदसा मोसौखौ मोनबोमारनाय ना नोङो औ मोनबोदों होनना बुंबाय मोनबोदों हाब जासि हरगासिनो दंथारो नोंसिनाबो आंबो आबौ आबैमोननिफ्राय लाबोदों जायगानो गैयानो बिसिना बेसे मोसौ गुमनो बेसे मोसौ नायनो अननानै आंनो हरदों ओइ थां फिसौ थां मोसौआ फिसिनानै बेखौनो गाइखेर सेरना फाननानै जा बेखौनो फानना जायो थां ओरै होननानै हरदों नोंसिनाबो दङ नोंसिनाबो लिंहरगासिनो दङ ओरै होनना बुंबाय हाब नंमारगौना औलै आंलाय मा थगायनो है थगायथाराखैथ' सेलथेमारा थगायाखैब्रा आंलाय मानो थगायलाबायनो अननाय बानायलाय होनना बुंबाय आरो थगायाखै हैद बिदिब्ला गाबोन फुङाव जोंबो थांसिगोनलै मोसौ लायनो
थांनो हायो नोंसोरो थांनो हायो होनना बुंनाय बिसोरो थांनो हायो दा थाङोब्ला नोंसोर गाबोन फुङाव बस्था लायै लायै फै दे गांफा गांफा बस्था लाना फै होनना बुंबायनो आरो दाना बस्थाखौ गांफा गांफा लाना फैबाय नालाय बिसोर लामायाव रायलायलांबाय आरो है साला नंमारगौलै बे मोनबोमारदोंलै मोसौखौ खाथेनानै बेखौ जों दैयावसो गारहैदोंमोन बेथ' थांनानै मोसौखौ होबोमारबाय जोंबोथ' मोनबोमारगोन खोमालै जालायबाय आरो बिसोरो बेनिफ्राय दाना है नंमारगौलै गाबोन बस्था लाना फै आंबो फैगोन बिसोर साथामबो बस्था लानानै ओंखारबोनायसैनो आरो फुङाव ओइ सेलथेमारा सिखाराखै नामाब्रा होनना बुंफैलायबाय आरो बिसोरो फुङाव फैथारदों आरो हाखु दाखु थांथारनांगौ नालाय सेलथेमारा सिखारियावनो फैदों आरो बिसोरो ओइ सेलथेमारा सिखारथ' होनना बुंबाय हेद नङाथाय माथो र' आङो सुखेखौ लिंना लायनि होनना बुंबाय आरो सुखेखौ लिंना लायग्रोनि थाथ' नोंसोरो थांनानै बिसिखौ लिंहैबाय आरो ओइ सुखे सिखारबाय औ सिखारबाय फै माबार फै आंनियाव मानोब्रा ओइ नारखो बुदां रानखो मोनहा मोसौ लायनो थांनोनो दैमायाव फै बस्थायाव खाथेना गारहरनांगौ फै होनना बुङो हेद नङा माथो थुक सुखे थौ होनना बुंबायनो आरो बेनिफ्राय दा बिसिगिबो फैबाय फैनानै मोनफैबाय गांबेसे लाबोदों बस्थाखौ साफा गांफा लाबोदोंलै ओरै होनना बुंबाय आरो थौ होनबालाय थौ ओरै दैमा गाथोनाव थौदो होनना बुंबायनो लिंना लाना थांबाय आं हाबग्रोनि जालायहैबाय नोंसोरो हाब दां माला मोनहैनो मोसौखौ माला होबोनो गलिसे ओरै जालायदों आरो बिसोरो जोंहाबो गलिसे मोनबोयोब्लाथ' बिराद मोजांनि खोथा औलै आंहाबो मोनबोबाथ' गलिसे मोजांनि खोथा फाननाबो मोनगोन गाइखेरबो मोनजागोन थौलै थौ बेनिफ्राय बिदि होनबाय दाना बस्थायाव आं हाबग्रोगोनलै आं हाबग्रोगोन जालायबाय आरो बेनो सासे बस्थायाव हाबबाय खाथेबाय आरो सासेयाबो बस्थायाव हाबबाय खाथेबाय सासेयाबो बस्थायाव हाबबाय खाथेबाय खाथेनानै मा खालायबाय बिसोरखौ दैयाव ज्राव आरो ज्राव गारहरबाय साथामखौ खाथे बस्थायाव सोना खाथेबाय ज्राव गारहरबाय साला बहा मानसि जाबावनो बिसोरलाय गोदोहैबाय खुन्दायाव गोदोनानै साला दोननायनिफ्राय सुथुरा जोब्बायलै जोंनिया ओरै होनलायनानै बिसोर बिसि सानैजों फैबाय आरो न'आव बिसि सानैजों फैनानै न'आव आरामसे थाफैबाय थाफैनानै दानिया बुरिनि सिगाङाव बुंफैबाय ओइ बुरि नोंसोर ओरैबायदि खिथानांला दे ओरैबायदि बुंनाङा मानसिनि सिगाङाव रायलायनाङा दै बस्थायाव सोना दैयाव गारहैबाय होनना बुंनाङा दे नों बुंबाय दे मानो खिथाबायनोसै आंलाय ओमफ्राय बिदि बुंनानै बिसोरो रायलायनानै बिसोरो एखेबारे फैसाजों दाउ बायनानै जुमाय बायनानै लोंबाय आरो लोंनानै बिसोरो बिसिनि काहिनिया बुंबाय आरो दिनैथ' जोंना सुथुरा जोब्बाय जोंनाबो सुथुरा जोब्बाय नालाय जोङो बे बारनिफ्राय जोङो सुथुरखौ बारायनानै लांनांला जायनो थैनो लुबैयो बेनो मोदोम मानो बेनो खामानिखौ मावना लायो जायनो गाज्रि मालायखौ गब्रायहैनो नागिरो बिसोरनो गब्रायो ओंखायनो जोङो बेबादिखौ मावनो नाङा आरो जोङो बेबादिखौ नायना थानो नाङा गावसोरनो बाननानै लायो गावसोरनो थैयो आरो दा बेनिखायनो जोङो बेफोरबादिखौ जाहाथे मावना दालाथों रायजोफ्रा जों बेनिखायनो बेखिनिखौ बुंनानै आं सल'बाथाखौ फोजोबनाय जाबाय। सल'आ जोबोद मोजां आरो ओंथि गोनां आबौनिसिम बे सल'बाथाखौ खोन्थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिबाय। बे सल'बाथानिफ्राय जोङो बेखौनो सोलोंनो हायोदि जोङो मालायनि मोजांखौ हिंसा खालामोबा गावबोदि माब्लाबा खैफोदाव गोलैयो एबा मालायनि मोजांखौ मालायनि जौगानायखौ जोङो हिंसा खालामनानै मालाबा गावबोदि खैफोदाव गोग्लैयो बेखौ जों बे सल'बाथानिफ्राय सोलोंनो हायो। जोबथियाव प्राइम 24 हेडलाइन्स रादाबनि गासैबो नायगिरिफोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लोगोसे जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मानगोनां आबौ थेंगोना बसुमतारी बिथांनिसिमबो फिन खेबसेबाव साबायखर जासिबाय। उननि समाव आबौखौबो जोंनि जा बे हाबाफारियाव लोगो मोनबाय थागोन जों बेखौ आसा खालामबाय।
लोगोसे बे सल'बाथाया बबेबा सावथुनाव दिहुनजादोंब्लाबो बे सल'बाथासो, बेनिखायनो बेनि थाखाय जों दायनिगिरि नङा। बेखौ फिन खेबसेबाव बुंनानै दिनैनि जा हाबाफारि बेखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।